खुलुमबाय लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअजों जों दा थांगासिनो दं नै चक्रशिला वाइल्ड लाइफनि सिङाव हाजोनिफ्राय एसे दै गबोनाय नागिरनानै दुगैहैनो। नै दैयाथ' बै सिगांथिं एसे गोजौ नायनो। नै एनाकन्दा नागिरनो थांगासिनो दं जोङो। नै मोनसे गोदान वाटारफल नागिरनानै मोनबाय जोङो। नैबेजों एसे गोजौ थांनानै नायनो। बै गोजौनिफ्राय ज्राव ज्राव होनलायलायनाय बोहैबोगासिनो दङ। ओइ गोलैगोन नै अन्थाइया गारि मोनलाखा। फाइनालि मोनबाय नै जों एसे गोजौ गाखोबोनानै। नायदो गाइस, ओरैबायदि समायनाखा। फाइनालि नागिर मोनफैबाय नै जों एसे गोजौआव गाखोनानै। ओरैबायदि समायनाखा, नायदो। बेयो जाहैबाय चक्रशिला वाइल्ड लाइफनि सिङाव थानाय मोनसे फिसा दैबाज्रुम। बेयावनो दुगैनानै मेगि पार्टि जानानै थांसै।